गोजोननाय मोनदों देग्लाय दखरा आफादनि सिङाव फरायसुला फरायसुलिफोरनि पास जानायनि हार बे हारा खोब मोजांखौनो होननांगोन जों दखरा आफादनि सिङाव गासै 105 गासै फरायसुला फरायसुलिफ्रा नैबे एसएसएलसि आनजादाव माने एपियार खालामदोंमोन दा बेनिनो 105नि गेजेराव गासै 90 फरायसुला फरायसुलि बिथांमोना उथ्रिसार जानो हादों दा बिनिनो गेजेराव गासै 12 जन फरायसुला फरायसुलिफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों 50निबो बारा फरायसुला फरायसुलिफ्रा नैथि थाखोआव उथ्रिसारनो हादों दा खोब गोजोननाय मोनदों गुबुन बोसोरफोरनि जों रिजायनानै नायोब्ला देग्लाय बोसोरनि 2023 मायथाइनि जे उथ्रिसारनायनि हार बे हारा खोब मोजां आरो बे मोजां फिथाइ मोननायनि गुदियाव जोङो गिबियावनो फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो दा मान होगोन जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो दा बुंगोन दा फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावसोरो खोब डेडिकेटेडलि खोब गोसो होनानै फरायदों बिनि थाखायनो बिथांमोना मोजां फिथाइ मोननो हादों बेजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोना गावसिनि फोरोंनाय जि बिबान बे फोरोंनाय बिबानखौ बिथांमोना सम मथै नांगौ बायदियै बिथांमोना खालामनो हादों बिनि थाखायनो बे मोनसे मोजां फिथाइखौ मोननो हादों होननानै आङो फोथायदों दानि जुगाव बादायलायनाय जुगावहाय फरायनायखौ माबायदि फरायबा मोजां जागोन होननानै सारा एडभाइस होनो सानो दा एडभाइसआ बेनो दिनैनि जुगाव जोङो सिगांनि थासारिखौ नायोब्ला जेराव सारा आसामाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनायनि जि हार बेखौ नायोब्ला खोब नगण्यमोन होननानै जोङो बुंनांगोन मानोना 2006 मायथाइयाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर फोसावदोंमोन बै समाव 2006 मायथाइयाव सारा आसामाव बर' बिजों फरायनानै मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनायनि जि अनजिमा बे अनजिमाया मात्र 62ल'मोन दा बे 62ल' माने सेथि थाखोआव उथ्रिसारनाय जि फरायसुला फरायसुलि बेखौ लानानै जोंनि बर' जाथिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै फसंथानायाव जोङो बेयो मोनसे मोजां सिमां जोङो नुनो हानाय नङा बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिंखौ जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे मोजां जौगा थासारियाव लाबोनो थाखाय सोलोंथाइ बोसोन फोसावनानै बायदि समाव बायदि हाबाफारिफोर लानानै सोलोंथाइनि बेलायाव जों खामानि मावदोंमोन दा खामानि मावनानै दा दिनैनि समाव जोङो नुबाय थांनाय 2006 मायथाइनि जे 62 जन मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनायनि हार बियो दिनैनि समाव 2023 मायथाइयाव बे फैनानै जोंना 3503 बे अनजिमासिम जोङो मोनफैनो हाबाय दा बेवहाय जोङो बेखौनो गोजोननाय मोनदों जे दिनैनि समाव जोङो टप 10आव मासि आवग्रिनो हायाखैब्लाबो जोंनि बर' बिजोंजों फरायनानै जि पास जानायनि जि हार उथ्रिसारनायनि जि हार जे उथ्रिसारनायनि जोंनि पार्सेन्टेज जौखोन्दो बैखौ नायोब्ला जोङो गुबुन समनिफ्राय जोङो दिनैनि समाव जों खोब मोनसे मोजां एसे गोजौ थासारियाव जोङो दावखोनो हाबाय गुबुन हारिफोरजों जोङो एसेब्लाबो माने कम्पिट खालामनो हानाय बे मोनसे थासारियाव फैबाय आरो बिनिख्रुइ जोङो साबसिन फिथाइ जोङो लानांगोन जोङो बेखौ फोथायो मानोना दिनैनि जुगा ग्लबेलाइजेसननि जुगाव जोङो जुदि जोङो जाथि हिसाबै गुबुन जाथिफोरजों जोङो फेरफाथिनानै थानांगौब्ला गुबुन जाथिफ्रा जेरैबायदि माने गोजौ थाखोसिम माने जौगानाय मोजां फिथाइ मोननानै जौगानाय बे थासारियाव दङ बै एखे थासारियाव जोङो गुबुन जाथिफोरबायदि गुबुन हारिफोरबायदि जोङो दावगानाय जानांगोन मोजां पार्सेन्ट लानानै पास जानो हानाय जानांगोन आरो डेडिकेटेडलि जोङो फोरोंगिरिजों लोगोसे जोंनि समाजनि जि थासारि जोंनि जि इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि फोरोंगिरिफोर जोंनि फरायसुला फरायसुलिफोर गासिबो बिथिङावनो जोंनि जि थासारि बे थासारिया खोब मोजां जानांगोन होननानै आङो सानो फरायनायनि बागाव माखासे फरायसाफ्रा एडमिसन लानायाव माखासे गोनो गोथो जायो बेखौ मा मिथिहरनो सानो दा बेखौनो जोङो नैबे एडमिस दिनै जाय फरायसुला फरायसुलिफ्रा सेथि नैथि थामथि मासियाव उथ्रिसार जानो हादों दा उथ्रिसार जानायनि उनाव जोंथ' बयबो मिथिगौ जोंनि बर'नि जि न'खरनि थासारि बै न'खरनि थासारिया जोंना खोब मोजां नङा मानोना जोंनि बर'नि जि न'खरफोर बै न'खरफ्रा मेनलि जोङो आबाद मावनानैनो जोङो जिउ खुंनायनि राहाया जोंना आबाद दा बै आबाद मावनायनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जोंनि गथ' गथायफोरखौ गोजौ थाखोनि जि सोलोंथाइ होनाय बे सोलोंथाइ होनायाव जोंहा एसे खस्थ' जायो दा बेखायनो जोङो दिनै सिगां समनिफ्राय लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाय फरायसुला फरायसुलिफ्रा खोब माने गाहाय थाखोनि
जाय फरायसुला फरायसुलिफ्रा माने हायार सेकेन्डारि लेभेलाव कलेज लेभेलाव एडमिसन लानायाव एसे उसुबिदा जायो बिजाब बायनायाव उसुबिदा जायो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेसेबां हायो हानाय सिबांखौ जोङो हेफाजाब होबाय थादों आरो बेबायदिनो जोङो उननि समावबो हेफाजाब होलांगोन मानोना जोङो फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बे जाखांबोनाय जे फरायसुला फरायसुलि बे फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरजोंसो जोंनि जाथिखौ मोनसे जौगा थासारियाव लाबोनो हागोन बेखायनो फरायसुला फरायसुलिफोरखौ मोजां माने मोजाङै दाफुंनायनि बेलायाव जोङो जि लेभेलाव जेसेबां माने जोङो सहाय होनो हायो बेखिनि सहायखौ जोङो होबोबाय दं आरो उननिसिमबो होलांबाय थागोन। गथ'फोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जोंनि Hslc आनजाद 2023 मायथाइनि जाय गथ'फ्रा बेबायदि Hslc आनजादाव मोजां डिभिजन लानानै उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ लानानै दिनै जों मोनसे बेबायदि बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे माखासे जोङो फुंखा सुबुं बिथांमोनखौ लिंनायनि गेजेरजों जों बिथांमोननो माखासे गाइड होनाय दिनैनि बे हाबाफारियाव जों लानाय जादों दिनैनि जि हाबाफारि बेयाव जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोंनि मिरुनिनो नेहाथारि निजोम बसुमतारी सार बिथांखौ जोङो फुंखा सुबुं हिसाबै लाबोदों लोगोसे जोंनि ओनसोलनिनो सासे राफोद जौगाफुबाय थानाय बर्तमान अरुणाचलनि निरिसाव PhD खालामबाय थानाय देमसिल बसुमतारी सार बिथांखौ जोङो लिंबोनाय जादों आरो बिथांमोननि गेजेरजों दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जोबोद मोजाङैनो बेबायदि खुंफुंलांनो हाबाय लोगोसे जों आसा खालामदों बेबायदिनो जोंनि उननि समाव